खुलुमबाय दिनै मागो दाननि नैथि मंगलबार थामहिनबा गोथार बाथौ सान आरो साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनिसिम जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय गोथार बाथौ साननि गाहाम हामग्लायनायखौ जासिहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि साना बर' हारिनि थाखाय जोबोरैनो जारिमिनारि सान होनना बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनि गेजेराव बै समनि प्रमद बर'नि दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे एनडिएफबि नि गासै मोनब्रै फेक्सन रन्जन दैमारनि दैदेननाय एनडिएफबि, गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय एनडिएफबि एस आरो धीरेन बर'नि दैदेननाय एनडिएफबि लोगोसे इउबिपिअ आफादजों जथायै बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन। बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन आरो दिनै फैयै फैयै 6थि बोसोराव आगान होबाय बिटिआर गोजोन गोरोबथाया आरो दिनैनि बे बिटिआर गोजोन गोरोबथाखौ आथिखालनि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि सरकारा बिटिसि सेक्रेटारियेटआवनो गोजोनै गाजा गोमजायै दिनैनि बे बर' हारिनि थामथि जारिमिनारि बिटिआर एकर्ड डेखौ फालिनाय जागोन। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनि बे जारिमिनारि सान थामहिनबा बर' हारिनि थामथि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ सनितपुर जिल्लानि बाटासिपुर ओनसोलाव फालिनाय जागोन। दा बेनि गेजेरावनो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरा गोबां मावफुं जादोंब्लाबो दासिमबो गोबां मावफुं जायाखै। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियै एबा जेरैबायदि थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालाराव बिटिसि गोरोबथा जादोंमोन। बे बिटिसि गोरोबथायाव गोबां बारग' बिएलटिफोरनि केसफोरा जोबस्रांदोंमोन। गोबां जेलाव थानाय बिएलटिफोरा उदां अख्राङाव फैदोंमोन। थिग बेबायदिनो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरजों माखासे बारग' एनडिएफबिफोरनि केसा उइथड्र जादोंब्लाबो माखासे बारग' एनडिएफबिफोरा जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हादोंब्लाबो 6 बोसोराव आगान होखांनायनि उनावबो दासिमबो गोबां बारग' एनडिएफबिफोरा जेलाव एबा जोबथेसालियाव दङ आरो एनडिएफबिनि गायसनगिरि थामहिनबा एनडिएफबिनि चेयारमेन रन्जन दैमारी थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारी बिथाङाबो दासिमबो जोबथेसालियाव दङ आरो गोबां रायजो राजाफोरा दिनैनि बे सानखौ एबा दिनैनि बे 27 जानुवारि खालारा सफैयोब्ला रन्जन दैमारी बिथांनि मुंखौ गोसोआव फैयो एबा बिथांनि जोबथेसालियाव थानायखौ बयबो गोसोआव फैयो एबा गोसोखाङो आरो दिनैनि सानजों लोब्बा लाखिनानैनो रन्जन दैमारीखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्रा फोरमायो आरो खावलायो। थाबैनो उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्राखौ फोरमायो। दानिया फोरमायदो साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा दिनैनि बे बिटिआर गोजोन गोरोबथानि जा गोरोबथा बे गोरोबथानि दफाफोरखौ आथिखालनि रायजो सरकार आथिखालनि बिटिसि सरकार आथिखालनि भारत सरकारखौ बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजानायखौ नोंथांमोना लुबैयोना? आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ लानानै रायजो राजाफोरा मा फोरमायगोन? मोनफ्रोमबो जोंनि सोंथिनि फिननायखौ नोंथांमोना जोंनि बे खौरांनि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। फोरमायहर जोबथेसालियाव थानाय बारग' एनडिएफबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्राखौबो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं।
नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 600082386000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।